हेलौ हेलौ मा खालामदों? थेंक इउ स' माच फंबाय। नारुन फंबाय थेंक इउ स' माच। मा खबर मा खालामदों? मा खालामदों आदा? ओरैनो दंलै नै फंबाय ओरैनो दङ। नोंलाय मा खालामदों? ओरैनो दङ। र' दं आंबो ओरैनो आदसा बहा दं आङो अरुणाचलाव माबा आं भुटानाव दङ फंबाय आं भुटानाव दङ। ओमफ्राय मा ओंख्रि जानायमोन फंबाय खोन्थादो दे। मा ओंख्रि जानाय? खालामदो कौन है मेरा एलबी में प्लीज लाइक कर दो कमेंट करो कौन है। जाथ'वाखैनो र'। नोंहालाय माथो ओंख्रि जाखो होनदो? आंनिया माबासो मोनलै फंबाय दालिसोमोन ओंख्रिया ओमफ्राय बिदिनो माबा माबि फाजा दंमोन आरोना दालि ओंख्रिसो माबा माबि फाजा। ओमफ्राय मा खबर फंबाय दा साननैसो मा मावबाय दङ? बहा बहा बेरायखो गरम बन्द'नि? गरम बन्द'नि बहा बहा बेरायखो? माला खुलिगोन कलेजआलाय ना खुलिबाय नामा? आंना गेजेरावनो दंथ'यो दा खबरा। नोंनालाय दे आंनाबो खबरा बेबायदिनोलै फंबाय गेजेरावनो दङ खबरा। मा खालामनो आरोना दङ बिदिनो गेजेरावनो जेबो गैया। ओमफ्राय माला खुलिगोन कलेजआलाय? कलेजआ 1 आगष्टनिफ्राय खुलिसिगोन आदसा। होमबा दा जुलाइ बेरायखो? अनलि शिलंल' बेरायबाय दा आदसा शिलंआव बेरायबाय आरोना? गैयालै नै बेरायनो मोनाखै माथो आंहालाय। जेरावबो बेरायनाय जायाखैलै गैया। नाइस सेट हाय होनना बुंदों आरोना जोंना जगिता आब' फैदों आरोना। मा खबर जगिता आब'? ओंखाम ओंख्रि मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे। ओंखाम जागोना जायाखै? मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो। गोदाव सोराव मोननायखाय एलबि होबायलां दिनै बेसेबा गोबावनि उनाव। माथो गोदाव सोराव ना। आयौ होनना बुंदों आरोना जोंना माबाया स्रिया बसुआ। जगिता आब'आ मा होनदों मा खबर ब्रादार होनना बुंदों। खबरा आंना बिदिनोलै आब' मा बुंनो आरोना मोजां गाज्रि गेजेरावनो। मोजांखौनो होननांसिगोन जियानो जाया मानो। ओमफ्राय मा ओंख्रि जाखो लाइक होना होदो दे अननानै। लाइक होना होदो। मा ओंख्रि जाखो खोन्थाहरदो दे आब'मोन। सिनायदों आंखौ होनना बुंदों दा सिनायदों।
सेंग्रा मानसिना मानो सिनाया जानो मेगना सेंग्रा मानसिना एसे पावार थायोब्रा सिनायो। ओमफ्राय मा खबरफोरालाय नोंनालाय स्रिया बसु? मिनिदों। नै माबाखौ नायनोबा जायगाखौ हाग्रा बारियावसो थायो आं दाना। सोरमोनलाय नामदारना माबा मा होनना बुंगोन सानजिना होमबा नोङो? हा ओइ सिख्ला सानैया मा खालामनो जारौ आंखौ? नङा नामजादा नङा जायो नालाय। मा ओंख्रि जानाय खोन्थादो दे। खोला सानजा सोनाब बेसे समायना जोंनि बड'लेण्डआ बेसे रमायना जेथिं नायो थिंबो नोंनि महराव जोंनि बड'लेण्डआ बेसे रमायना। दालि जोगोनार बिजौ आदसा गोथावानो गोथाव। आंनाबो दालिसोमोनलै जेबो गैया। दालि ओमफ्राय माबा माबि फाजा दंमोन आरोना आलु ओरि। बर्थमान बोरै खबर सबरा माबायदि सोलिगासिनो एसे खोन्थादो दे। माबा बायदि नुलायलायदोंलै प्रफाइलाव चाइनिस माबाया मा होनना बुंगोन चाइनिस सिख्लाया देन्जार चाइनिस सिख्ला बायदि नुलायलायथारदों आरोना। बिदिनो मोजाङानो नामजादा मोजाङानो जानांगौलै मोजां जायाबा आरो मा दै गोलैबाय थादोंब्रा गोजौनिफ्राय दै गोलैबाय थादों नालाय। अखा हागोना हायाखै नोंसिनिखैलाय अखा नै माथो बोथोरा बिराद मोजांलाय। जा लायखो नामजादा। अखा हागोना हायाखै नोंसिनिखै? सोर दंब्रा माथो सानै देखायदों माथो। हाहां माहां जादों आदसा हाहां माहां जादों आरोना। नै बोथोरा माबायदि बोथोराथ' बारा एसां ओरैजाय आरोना नोंसिनिखिनि बोथोरा ओरैजाय दै सोनाब ओरैजाय नालाय सोनाबनिया बिदि जाना दङ। ओमफ्राय खोलाहा नै ओरैबायदि जाना दङ खोलाहा। ओमफ्राय सानजाहा नै ओरै बिदि जाना दङ बोथोरा। ओमफ्राय साहाथ' नै ओरैसो जाहैबाय नालाय। नै जा मोजां नुदों ना? मालाय सानजिनाबो चेनेला मन' जानानै रां खामायबाय खोमालै ने? बेसेसो खामायखो रांफोरालाय इउटुबनिफ्रायलाय? नै बे गस्लाया चिराङाव बायनायमोन आं मिथिगौना? बे गस्लायाना चिराङाव बायनायमोनलै माबायाव मा नाम मोनथाय आं बावबाय मोनसे शपिं मल दंलै माबायाव चिराङाव।
बङाइगाव बङाइगाव टाउनाव बायनायमोन गस्लाया। लामाया हाग्रा बारिसो एखे। गोदोसो जा सानसे एलबि होलायलायोमोन नामा सोलायनो खम जामेला। गोदोनि दिना गैला नामा? गोदोनि दिना फैफिनबाय होननाय जाला नामा? गोदोनि दिना थांफिनबाय होननाय जासिगोन। गरमबा हेलौ, मा खबर नामदो आरोना? खबरा गाज्रिलै, गाज्रि मोजां गेजेरावनो दं, गोदाव सोराव जाना दङलै आब' मा बुंनो आरोना। मोजां गाज्रि गेजेरावनो दङ। नेटवर्क गैया माथो। नेटवर्कआ ना? आदसा र'। दायो मोनबाय ने? खोनादोंना? नेटवर्कआ दङथ'। दायो मोनबाय ने? दे नामजादा मा खालामदों नोंलाय? मा ओंख्रि जादों? जाखांबाय नामा होनो? जाखांबायलै आब' जाखांबाय। दायो मोनबायना नेटवर्कआ? औ नामजादा। मा ओंख्रि जाखो नोंस्रालाय आब' खोन्थाहरदो दे। मोनबाय नामजादा। सान्दुं माबायदि नोंसिनिखैलाय बोथोरालाय गरम ना मा? ना सान्दुं गैया? जोंनिखै बोथोरा एसे सान्दुं ओंखारनायलै नै नायनोबा। नै बोथोरा। गरम बहुद नामजादा। गरमानो बिरादनो। बोथोरा गरमलै ने आसुरित। गोदो जों उन्दैयाव बिदि गरम नंद्रायामोन खोमालै, बांद्राय जालांबाय दाना जुगा। थांनाय बोसोरावबो एसे गरमानोमोन गरमालाय। आरो एबार थांनाय बोसोरनिफ्राय एबार गरमा बारासिन जादोंना। बारायलांगासिनो दङ। मा जायगा फंबाय नामजादा? आं थानाया ना आं माबायावसो थायो भुटानावसो थायो आब'। भुटानाव। भुटान। औ जों उन्दैबा गरम नङामोन। आरो उन्दै समाव गरमखौनो फात्ता मोनामोन ना, गेलेलाबायना खारलाबायनाय।
बिदि स्कुल लाइफआवबो गरमखौ फात्ता मोनामोनलै। मानो होनना बुङोब्ला फुङाव सिखारनाय लोगो लोगो जेनेबा ओंखाम ओंख्रि जानानै हाथाय साथाय माबा माबि माबानानै स्कुल थांनाय जायोमोन ना। ओमफ्राय स्कुलावनो सानसे थानाय जाखायोमोन नालाय, बिदिनो बेलासियावसो 2थायावसो न'आव मोनफैखायो नालाय। 2थायाव न'आव मोनफैबाय, गस्ला पेन खुबाय, ओंखाम जाबाय, ओमफ्राय गामिखै बेरायहैबाय दुगैनानै। होमबा फात्ता मोनला आरोना, गरमखौनो फात्ता मोनामोन आरोना बै समाव। दा आरो न'आवनो थाबाय थानाय जायोना, ओंखायनो गरम मोनग्रा जाबाय। खाब खाब खाबसि खालामनाय जाला नालाय, ओंखायनो गरमखौ डाइरेक्ट गरम मोनो आरो। जोंनियावबो गरमलै नै भुटानाव। ओमफ्राय बिदियाव थान्दा, माने माबा नालाय थान्दा आरोना नै थान्दा आरो दायो। मा ओंख्रि जानायलै आब' नोंस्रालाय? मा ओंख्रि जानाय? बहा आब' नोंलाय? थांनोसै नामा? दालि, आदसा दालियानो गोथावलै। भिटामिन दङ दालियावनो, प्रटिन मोनो। औ, आं फैबाय नेक्स्ट LB आव लोगो मोनगोन दे। अके आब'। आं ओरैनो गोदाव सोराव मोननायखायसो LB होलाबायदों होनायालाय। दे जागोन दे, जेबो नङा। अके, थेंक इउ स' माच। गोबाव थाफैनाय, दसे समब्लाबो नुजाफैनायनि थाखाय आंनि LB आव। वाह, कौन सा डेंजर मॉडल सो? अरे इसका भी अलग मॉडल।